Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरनाय थाबाय ओमफ्राय बांसिनानो मिथिबाय जानांगौ आं बहा थांगासिनो थाम्बनेलखौ नायनानै आरो माखासेया मिथियाखैबा आंनो बुंना होनोसै माथोखाय आं नेहुआव थांगासिनो आं जेरावहाय पोस्ट ग्रेजुवेटखौ खालामदोंमोन बेवहाय थांगासिनो आङो आंनि मार्कशीटखौ लायनो स' बै टाइमाव आंहा बेबायदि भिडिअ खालामनाय गैयामोन बेखायनो आं दायो बेबायदि आन्दो थानानै रायलायनांगौ गोनां जादों नै दायो जोङो नेहुनि गेटखौ मोनबाय फार्स्ट गेटखौ ओमफ्राय बे फार्स्ट गेटथिं बांसिन एन्ट्रि खालामनो होआ एन्ट्रि माने थांहोआ बिथिं बांसिनानो सेकेन्ड गेटथिं थांनो गोनां जायो स' जों दिनैयो सेकेन्ड गेटथिं थांगोन नै थांगासिनो ओमफ्राय नै हाबनाय लोगो लोगो मोनब्रै लामा दंखायो जों लेफ्ट राइट बाट जोंना स्ट्रेट फैनांगौ स्ट्रेट फैनानै जुदि बांसिन एकदम स्ट्रेट थाङो बैयो बेयो जाबाय लाइब्रेरिसो आरोना ओमफ्राय नैबेथिं लेफ्ट साइडथिं हाबनांगौ जुदि फिल'सफि डिपार्टमेन्टाव थांनोबा आरो फिल'सफिल' नङा माबाबो दङ इंलिस डिपार्टमेन्ट ओमफ्राय आरो ससियलजिबो दङ ओमफ्राय आरो मा दंमोनथाय आं बावगारबाय 3 months जाबायथ' पोस्ट ग्रेजुवेट जानाया मादो गोसोआव थाबावनो बिराद बावखायो आङो ओमफ्राय नै बेयो जाहैबाय माल्टि इउज कन्भेन्सन हल ओमफ्राय नै दायो जोङो गारिखौ पार्क खालामनोसै गारिखौ पार्क खालामनानै हाबहैनोसै नैबे बिल्डिं बे फार्स्टनि बिल्डिंआनो जोंनि डिपार्टमेन्टनिया बेवहायनो मोनथाम दंखायो मोनथाम फ्ल'र दङ ओमफ्राय मोनथाम डिपार्टमेन्टबो बेवहायनो दङ आरो आं उनफोरावबो नेहुआव फैबा आं सासे मानसिखौ जेब्ला बावनो हाया आनखि आं थैबाबो बावनो हाया बेनो जाहैबाय जोंनि डिपार्टमेन्टनि HOD बिराद मोजां बिथाङा सार माव थेंक इउ स' माच आइ लाभ इउ सारा आंखौ ओरैबायदि अनोमोन बहुत सापर्टबो खालामो आरो बिथाङा आंखौ आंनि लास्ट इयारावसो आंखौ मिथिदों जे आं बेबायदि एक्टिं खालामो ओमफ्राय गावनि फनखौ होनानै बिदिनो आंखौ सार्च खालामहोबाय नेटाव नायबाय माबाय आयौ आंखौ जि प्राउड फिल खालामबाय आरोना बिराद अनबाय आंखौ सिगांनिफ्रायनो अनखायो आरो ओरैबायदि मोजां मानसि एकदम माने फ्रि माइन्ड आरो एकदम अपेन माइन्ड ओरैबायदि बहुत मोजां नोंसोर फैबा लोगो मोनगोन बाट बिथाङा रिटायार जासिगोन आरो दा नै मोनफैबाय जोंनि डिपार्टमेन्ट ओमफ्राय हाबनाय लोगो लोगोनो नैबेबायदि नुगोन ओमफ्राय नैबेथिंहाय गासिबो प्रफेसार्सफोरा बिथिंहाय थायो नाम लिरनाय दंखायो सोर प्रफेसार बबेयाव थायो ओमफ्राय दाख्लैसो जोंना फेयारवेल जाखांना थांबाय स' बिदिनो माखासे माबा माबि दङ ओमफ्राय बिसोरो नैबेफोरबायदि बिबार माबा माबि बानायनानै डेक'रेसन खालामदोंमोन ओमफ्राय नैबेयो जाहैबाय नटिस बर्ड बेवहायनो फैयो बेखौ नायनानैनो जों मालाबा दुखु जायो सुखुबो जायो मार्क बारा फैबा मिनिसिगोन मार्क खम बायबाथाय बुथुब जाना फैसिगोन आरो ओमफ्राय नै बे सारनि नामखौ बावबाय आङो बिसिना बिराद नामा गोरा जायोलै बोरैबा जासियो ओमफ्राय लोगो सासेल'सो लोगो मोनबाय बाखिखिनिया फैथ'वाखै माने आं लोगोआ खोन्थाहरनायखाय आं मिथिग्रोबाय ओमफ्राय आं फैग्रोखाबाय मार्कशीटखौ लाखांबाय आं नै मार्कशीटखौ मोनबाय खिन्थु सार्टिफिकेटखौ दायो मोनथ'वाखै ओमफ्राय दायो एसे दिन्थिनोसै आं नोंथांमोननो ओमफ्राय दिन्थिनानै थांनोसै एसे नायदो बिराद मोजां जाय बिथांमोना ग्रेजुवेट जाबाय बिथांमोना एप्लाइ खालामनो हागोन पोस्ट ग्रेजुवेटनि थाखाय बिराद मोजां आरो थान्दा थानो स' आं जुम खालामनानै देखायला क्लियारलि देखायला बिकज हरसेना एसेबां गाज्रिद्रायबो नङा गेमस्रिया फरायनायाव एसेबां दाल नङा फार्स्ट क्लासआनो बाट पार्सेन्टआ खमथार आरो बेखायनो माने दिन्थिला ओमफ्राय नैबेयावहायनो जों मालाबा जायोमोन बेवहाय केन्टिन दङ ओमफ्राय बै लोगो टपि गाननाया बेनो आंनो खोन्थाहरदोंमोन आरो मार्कशीटखौ मोनबाय नों लांफैदो बिदि होननानै थेंक इउ स' माच कुन्जु नैबे आगैया गोदानै फैदों हेलौ होनो लोगोआनो आंना बे सासेल'सो लांफैदों ओमफ्राय बेनो बुंहरदों थेंक इउ दे कुन्जु वेलकाम हाग्रालै नै नेहुआ फरायनो गोसोथार ना आगै नों इयाव बिराद मोजां फराय
बेसे पार्सेन्ट लानाय खोन्थादो पार्सेन्टआ 66.53 बहानिमोन ओमफ्राय नोङो आं क'क्राझारनि क'क्राझार नायगावनि दिरबिल खाथि जायो जोङो दे मोजाङै फरायदो ओमफ्राय नै बे कन्जुआ नुनायावसो बिराद दल'लद बिराद फरायनो गोरों खिन्थु बिराद टेलेन्टेड बिराद सैतानबो ओमफ्राय बिराद थगाय फरायोमोन दे बियो खिन्थु सब फांसनखौनो एटेन्ड खालामो जेरावनो मेरावनो बेरायो बाट फरायनायाव डेन्जारखा बेखायनो नोंसोरबो बिदि सैतान जा जोंथ' जाम्बिमोन बेखायनो पार्सेन्टफोरा खम बाट बेबायदि जानो नाजा आरोना गान जोम जा लों पार्टिसफोरावबो थां जेबो नङा बाट नोंनि फिउचारखौ सान जेब्लाबो नोंनि टाइमखौ वेस्ट खालामनाङा माबा मोनसे मावबाबो इन्जय खालामबाबो नोंनि फिउचारखौ दा बावखा आरोना आरो आं आगैमोनखौ बुंनो सानो जे मा होनो गुबुन जायगायाव फरायबाना बहुत माने सांग्रां जाना थानांगौ माबायदि होनोब्ला जेनेबा माखासे मानसियाथ' नै पार्टि सार्टि थाङो बिनि उनावहाय फैनानै मोजां फरायफैयो बेखौथ' आंबो मिथियो बाट आंनि जा गावनि एक्सपिरियेन्स ना आं बेखौ दिनै शेयार खालामसै जितु आंनि रुममेटमोन ना बे गुबुन हारिनि बेथ' बुजिनाय नङा दा आं खोन्थाबाबो बे आंनि भिडिअखौ नायबाबो बाट मा होनो बेयो बिदिनो आंखौ गारनानै फरायखुमायाबो आं उन्दुबानो उन्दुफायो बिदिनो आं दसे फरायबा बेबो फरायो बिदि आरो ओमफ्राय बाथरुमावबो बिदि फरायखुमाग्रा नंखाया रुमावनो थाबाय थाखायो खिन्थु माबोरै बिनि पार्सेन्टआ बारा जायो माने आंनिख्रुइ ओमफ्राय आं बेखौ एक्सपेरिमेन्ट खालामबाय आरोना ओमफ्राय उनाव मिथिबाय जे बियो एकदम जेब्ला एग्जाम जोबनानै सुटि मोनोना होमबाना बियो न'आवनो थांनानै ओरैनो थाया बियो न'आव थांनानै पुरा फरायनानै नट लिरजोबनानै कमप्लिट खालामनानैसो फैयो ओमफ्राय फैखांनानै बेहा मालाय अलरेडि जाखांजोब्बाय नट्सबो बानायखांबाय माखांबाय आराम बिन्दास उन्दुबाय थासिगोन आरो थान्दायाव ओमफ्राय आं सानसिगोन बेनो उन्दुबाय थादो आरो आं मानो उन्दुआलै होननानै आंबो उन्दुबाय थासिगोन आरो नों मालाबा मोनजाफेरबाय नाखौ मोनजायाखैथ' मोनजायाखैथ' आरो मोनजायाखै खावनांगौ मालाबा बबा आरो मालाबा खावना लांसै नामा आयौलै नाया ओमफ्राय नै बिदिनो जेने थेने कमप्लिट खालामबोबाय पस्ट ग्रेजुवेटखौ दा आगैमोना जाय खालामगोन बिसोरखौ आं बुङो टाइम वेस्ट खालामनाङा पार्टि खाम इन्जय खाम माथो ना बाट फरायनायाव गोसो हो आरो नै दा जोङो बारापानियाव मोनफैबाय ओमफ्राय बारापानिनि बे भिउ पइन्ट जिहेतु दङ बेखौ नोंथांमोननो देखायनो नाजागोन आं मोजाङै ओमफ्राय नै आरो माखासे मानसिखौ बुंनो सानो आङो जेनेबा माखासे मानसिफ्रा ओरैबायदि गाज्रि खोथा होनो जाय मानसिखौ बियो सिनाया जाय मानसिखौ बे दिनैसिम नुफेराखै होमबाबो बे मानसिखौ बिराद गाज्रि बुङो आरे बेबायदि बुंनानै मा लाब मोनोलै नोंसोरो बुंलाय मा लाब मोनो दिनै दङ गाबोन गैया आरामै था जा लों इन्जय खालाम मोजां सान मानो इसेबां नेगेटिभ माइन्ड जेनेबा बाद दे बेफोरखौ गासिबो मानसिफोरा समान जानायबा गासिबो मानसिफोरनि साननाया जुदि एखे जानायबा मा जागौमोन बे दुनिया just forget about it नाथाय नोंहा जे एम ए कमप्लिट जाबाय नों जे बुरिबाय बेखौ बावदों नामा नों गेमस्रि बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबथ'नोसै गोजोन्थों खुलुमबाय जै बर' हारिनि गड ब्लेस इउ अल थेंक इउ सो माच